लोगोफोर जों दिनैनि ब्लगा जागोन जों मोनसे पार्कआव बेरायहैनो नागिरदों नाफोर गोजा दा नायनानै थाबानो जाबाय स' जों थांगासिनो दङ साब्रै दङ बिनानावफोर गोजानै थाबायगासिनो दङ दतमा पार्क नामा दतमायाव पार्क ओमफ्राय सानसेनिखौसोनो दतमा नङा दतमायाव मा नङा जोंना जादोंमा Baby Taflada, Nongi baby Zaflada, Nunaba Nui baby Kalama, Angana Kumazamana, Tahadintina, Nongi Katio Tamnada, Yikanana. थाबायलायनांगौ एफा गोजान रावबो फैखाया पार्कआवसो मानसि थायोना बेयाव थांनायखौ नुवा बारा दा नायनांबाय थादो नुबा देखायसै थाब मोनबा लोगोफोरजों दानिया सफैबाय मोनसे खाथियाव हौवाबो दङ जिगेराना खुलिदों बेयावनो जिरायसै जोंहा नानिजों आंजों नै सोर आं थाङाहाय मा रां फिदिंनि दे गाखो दे गाखो I don't know दे गाखो मोजाङै दे आंनाव जोगोन नै जोंना जादोंमोन नै बे जोंनि मामिनि बिदानि फिसाजो नानि उन्दै लेखा हाय दं थिख्लि स' नायनानै लोगोफोर नै लोगोफोरजों दा फिनथाव मोनफैफिनबाय थांफिनसै नालाय जा गोजान थाबायबाय आरो ओरै हाबबावनांगौसो लेफ्ट साइडजों हाबनांगौमोन ना जों एबारै ओरै राइट साइडजों ओंखायनोथ' बियो आय' नै जोंना हाजोआ डेन्जारेसखा थाबायलाङो ना थाबायना मजाखा हनै सोर जाखो मा नङा बे नोंसिनि बिफा नङा दे बे नैबेखौ नैबे गारिखौ मा नुदों दे जों
बिसिनि मामा जेनेबा मामानावबो दं नालाय बिसिनि बाबानाव रुम नायनो सौलें सोंदों अ जों आयं फैबाय थ' लोगोफोरखौ नायनांबाय थादो इयाव भिडिअखौ Yon Academy sekolah dong. Oh, pen talk. นี่เป็นคอมเมดี้ไหมเดี๋ยว Atom. เลยเดี๋ยวจะจิ้มกันดิเด็กน่ารักไงโอ้ Hi guys. Hai guys ตัวกันนั่นนะนี่กันในทางไหมआंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बानायना मोजां मोनदोंमोन साबस्क्राइब बानायना हो लाइकखौबो खालामना हो होननानै प्लिज लोगोफोर बाय बेयावनो